मामोनलाय सनालि बार्थडे केकआ माखौ हायामोनलाय हा खि हादों मा खिमोन गारि गाखोनो मोननाया गोबाव जाथारबायना जि गाबबायलै रिक्सायाव गारि गाखोनो मोनै गुड मर्निं गासैखौबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौबो मर्निं स्टार्ट खालामबाय ओमफ्रायो दायो आङो दुगैखां माखां देलायखांनानै रेडि आरोना दख'ना गाननानैहाय स्कुलाव थांनो ओंखारबाय नानिबो आंबो ओमफ्राय टाइमाबो जाबाय मालाथो जाखो फात्ता मोनासै आरोना दुगै खर' लोबै मारै टाइमानो बारा जाबाय आरोना लोगोफोर अभार जाबाय लोगोफोर थौबाय थादो बिदिब्ला ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान बेफोर अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामलायनानै होबानो जाबाय आरोना बिदिब्ला थौबाय थादो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव दे नङाबा मिन्थिनाय नङाना आं जे मा देखाया नालेखौ थाला खेवनो होबाय आंनो खेवनोनो रोङानो मा जाबावनो बिदि जायो नामा सोरबा बिदिसो जायो दा खेवनोबो रोङा दायो थांगासिनो आरोना लोगोफोरजों रेडि जानानैहाय आयै आखाइयाव एसे बडि लोसन फुननो सानदोंमोन आं बावबोगारबाय आरोना लोगोफोर गारिखौ लामबोबाय आङो ओमफ्राय आयै गांसे थाबोबाय खोमा थाथोंसै आरोना लोगोफोर थाबै दै दंबावोसोहाय बैयाव थेम्फालिलिया एसे गेन्द्रि जालायदों सनालिया दासान्दि स्कुल बन्द'आवहाय थाब सिखांनाङि होनबाबो सिखांलायबावदोंहाय स्कुल थाबासो थाब सिखाङा बियो स्कुल गैयाबासो थाब सिखाङो ओमफ्राय सनालिना उल्थासो आरोना लोगोफोर स्कुल थाबा थाब सिखाङा बियो फोजानांगौ ओमफ्राय जखन स्कुल गैया होमबासो आंजों समान सिखांफायो आरोना लोगोफोरनो थाबायनो बेयाव हाब्रु दंमोन नानिखौ फाहामदोंमोन बेखायनो भिडिअखौ दसे बन्द' खालामदों ओमफ्राय नै बास टाइम मोनफैबायानो आरोना जोङो Kau pulni aslo aku? Ini dia. Tapi benar. Foto lain sih tuh. Time ज़्यादा हो गया रे सोनाली आसबी. Time माने बारा जाबाय एसे मान सहैगोन आरोना जोङो क्लासनि टाइमावहाय केक बायबावनांगोनलै सनालि मोनसे केक बायनांगोन मोनसे दा खुरखुरिल' दं नोंनि थाखाय थथ' लाहैनोसै र' लोगोफोर हाथाया गैला सनालिनाव गजोबसिगोन सेस माखौ जाबावगोनलै सनालि हाथाया गबा माजों जागोन नों ओंखामखौ बै माखासे हाथायजों डेन्जारथ' बेना बुद्धिया डेन्जार बुद्धि दं माथो सनालिनावलाय हाथाया गजोबा बै खनानि हाथायजों जानोसै हागोमाजों थांगारनोसै होनबालाय ना सनालि स्कुलसिम अबेयो गोदान नङालै गोजामसो शंकर दादानासो गोदान नोंना लोगोफ्रा सहैजोब्बाय बे सनालिना स्कुलाव जोंहा लेट जाबायना एसे आंहानो एफा गोबाव दुगैब्रेबाय दिनै खर' लोब्बाय बिनि थाखायनो थाबखौनो जायासै बाब्रे 1 घन्टा दुगैखाबायना सनालि दिनै दादा मोनाबो लेट जादों लक्ष्मी दिदि मोनाबो लेट जादों हनै रंगिना मोनहा फैले थांनायखौ नुवाखैनो दादा राखेसजों स्कुलखौ दायो लोगोफोर न'आव थांगासिनो दङ जोङो दहाय भिडिअखौ मोजाङै लाबोजोबनाय जायासै आङो ओमफ्राय दायोसो लाबोफिननाय जाबाय आरो फैनानैहाय डाइरेक्टनो नानिखौ दोननानै दसे थानानै जों आलदा जायगायाव थांदोंमोन ना बेनि थांखांबायना जों 3:30 थाङो है नों स्कुलाव थांनायाव लाङो नामा सोरबा दायो न'आव थांफिनगासिनो दं आरोना लोगोफोर न'आव थांग्रोनोसै बिराद सान्दुं गोसाखा दिनै गरमानो अयथासार गरम मोनाखै सनालिया नंगौना नङा जाखो गरम मोनाखै दुगैयानो लाजाया मैगं लाबोफाबाय आंनो एसे खाजाबोनानै लावथि माखौ जागोन बेखौ लावथि बुरजाखौ लावथिसो बियो मेथाइ नङा खाजा नङा खाजा नङा दा लावथिसो दां मालाय
Ha? Kaja lauci. Kajaयानो lauciसो लायनो बिना सनालिना. ओमफ्राय दहाय जाय फैनायाव मा जादों होनब्ला सनालिया बे सासे हारसा गथ'आ बै हाब्रु बिलावहाय मा खालामामोनलाय सनालि बार्थडे केकआ माखौ हायामोनलाय हा खि हादों मा खिमोन गोबोरखिखौनो गथ'आ गेलेदोंमोन आरोना लावथि लानानैहाय माबा हेपि बार्थडे टु इउ होनलायलायनानै गोबोरखिखौनो हादोंमोन आरोना बेखौनो गावहा मिनिनानै सेस आरोना मिनिना थैबोसैमोन टट' ड्राइभारा सिन्थाय मिनिलायबायहाय सनालिनि मिनिनायखौ खस्थ' जागोन सोर थांगोन बिसोरनो गोबोर न'सिम न'आव सफैफिनबाय लोगोफोर दायो गोलैखोसै नै लोगो हरदोंनो सुदेमसा ओरैबायदि मोजां मोनबाय बुंनांला गेलेबाय थाबावसो जाहैदों गावहा न'आवबो बेखौनो मादि इसेबां मोजां मोनखो बुंनांला भाजा लाबोबाय बानलुबो गैलामोन आंहा बानलुखौनो आधा केजि लाना फैखाबाय सामब्राम गुफुरबो गैलामोन बानलु गोथां बिराद जानाय जागासिनो दंना ओमफ्राय जेबो लाबोआसै आङो सामफ्रामबो ना बेदर जानाय बेदर दरसे दरनै दङ मैयानिनो ओमफ्राय फोरला लाबोदों आं बाथोनसो जागोन आलु होनानै दरनोसै मोजां मोनथारदों होनबा बेखौनो गेलेग्राखौनो गावनि मुजा गोदान लाबोदों होननायखौ नायनो बिगासिनो मुजाया एसे ढिला जाबाय गबाय थानायखाय ओमफ्राय मान्थलि फिस बोनानैनि मास मोननैनि माया होदो होननायखाय हरबाय आरोना मा बुस्थु मोजांथार मा मोजांथार बेलाय एखेखाना मान्थलि फिसबो होनानै फैखाबाय मास मोननैनि माने दाख्लैनि जुलाइ थांनायनि जुलाइ मासनि ओमफ्राय नैबेनि आगस्ट'नि बाबरे मोजां मोनदों जुलाइ मासनिखौ फाइन लाया आरो लेट जाबाबो माने बेयाव स्कुल बन्द थायोना ओमफ्राय ओरैनो जेनेबा नैबे दा आगस्ट' मान्थखौहाय 15 तारिखनिफ्राय 20 तारिख बारबाथाय 50 थाखा फाइन लायो आरोना लोगोफोर ओमफ्राय होबोखाबाय नङाबा बावलायगोन ना मालाबा ओरैनोबा आंहा बावखायो गोसोआवनो थाया आरोना लोगोफोर मान्थलि फिसहाय बेयाव स्कुलाव फोलावद्रायाखै जाबाय ओरैबायदि गरमाना लोगोफोर संनोसै जेबो सङाखै गरमानो अयथासार आयु खर' लोबलांनायजों जाबजों खानायाव गाननायजों खिलिबलांखादोंमोन ना खेबनानै लाबाय फांखायाव दसे जिरायनानैसो ओंखाम ओंख्रि संसै बोरैबा बालुलु मोनथारदों बोरायाबो गैया खामानि दं कर्टआवसो थांदों आरो फोरलाहानो नेदों नै देन्जार गोलावखा फोरलायाबो बाथोनसो जागोन आंहा बाथोन आधा केजि लाबोदां आयु फोरलाया 50 थाखा केजिखा आरोना लोगोफोर मा होनबावनो ओरैबायदि दाम ना 40 थाखाल' केजिमोन बियो ओमफ्राय दा दामानो बारा ओमफ्राय गोदो जोंनाव थाबा बिराद माने जालाय गारलाय मालायनो हरलाय ओमफ्राय नै दा गैया नालाय बायनानै जानांबाय आरोना आं माने जानो बिराद मोजां मोनो आरोना ओंखामबो गाबबाय आंना बेजों जागोन आंहा फोरला बाथोन सनालि जायोना जाया सनालियालाय आं जाया गासिबासो जाबाय ओंख्रियानो गावनाथ' खालि दालि बिदाबो बिनानावबो दालि सोरांबानो दालि बाथोनजों संगोनबा आङो एसेबो जानो नागिरा ना लोगोफोर मा होनबावनो ओंख्रिखौनो ओरैबायदि बासियो दानो उन्दैनिफ्रायनो देरबाथ' मा जाबावगोनथाय भगबानसो जाने खालि बे दालि बेदर नाखौबो बारा जाबावासो उन्दैया एखमबा जाबाय मैयाबो मोनायाव गारदोंसो नाखौनो जायाखै खाजौआ गाबखौ बन्द' खालामसै जाबाय ओंखामाबो नङाबा दा खामगोनसो एसे दै खम जागासिनो आंहा दासान्दि बोरैबा आइडिया गैयि बायदि मैयाबो एसेयावनो खामथारसैमोन ओंखामा स' लोगोफोर आङो हानानै लाग्रोसै जल्दिनो ओमफ्राय संनोसै आरोना सान्दुङाबो बिराद गोसा ओमफ्राय थाब मावनानै लाग्रोसै दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय स' लोगोफोर दसे उन्दुनाया ओरै
ओरैबायदि उन्दुलांफ्लांबाय होनना बुंनांला आरोना दासो सिखांदों आङो बेलासिलायबाय ओमफ्राय मबाइलखौबोथ' आं लायाखैना एलार्म होदों ओमफ्राय नानिनोसो होदों आङो मबाइलखौ नानिया मबाइल नायनो होनबाय थानायखाय फोजादोंमोननो उन्दै आं जेबो मिन्थिया आरोना ओरैबायदि उन्दुनांगौ उन्दुबाय मा होनबावनो मेगनफोरखौ बुलब बुलब नुजोबलायबाय आरोना ओमफ्राय टाइमानो अभार जालायलायबाय दिनै बेलासि जाजोबलायबाय आयु मासेबां दाउला गेसेरखौ बेलासियावनो आसरितसो मोनबाय आङो फासि फोसाबनांगौ फासि फोसाबनानै लायाखै आङो फासि फोसाबनो थांनि जल्दिनो फासि फोसाबनोसै आङो सिगांनैसोबो दोनदोंमोन सुनो होननानै सुनोसै आरो मोनाबाबो जेबो नंला ओमफ्राय बेलासिबाय ओमफ्राय मायो एफा दाउला गेसेरखौ बुंनांला ओमफ्राय मानसिफ्रा होनोना बेलासियाव दाउला गेसेरनाया मोजां नङा हामा होननानैहाय गांसेल'खा आरोना नै फोसाबनानै लानोसै एसे फोसाबनानै लागोन दे लोगोफोर बिराद उन्दुब्रेबायसो आं दा मोनायाव थाब उन्दुनोसो ओंखारनाय नंला लोगोफोर दासो दुगैखांदों आरोना आङो दुगैखांनो माने फासि जाबाय ओमफ्राय आंथ' होनदोंमोन ना दहाय जि सोमनानै दोनदों एकदम माने सिया गांनैल' साननाया बिसना सादोरानो गांनैमोन आरो गस्ला दंबावोमोन बावनानै दंमोन आङो बाल्थिङाव डाइरेक्ट गारसोनानैल' दोनबायना आङो मर्निंनिफ्राय मा जाखो रेक्सु हाबाब सोंनाया मादि सोंखो गावसो मिन्थिगौ ओमफ्राय ओंखाम जाननानै लानोसै आङो लोगोफोर ओंख्रि जेबो संला आङो दहाय साननिनो फोरला आलु दङ ना बाथोन दङ आरोना बेजोंनो जाद्लाबायनोसै संला मायथो गरमाव ओंखामखौबो खहाबा माबो खहाबा मा जाबाय थानो ना सामफ्रामबो ना बेदर ओमफ्राय बेनि थाखायनो नांला ओरैनोबाबो ना बाथोन दंखायो बेजों जागोन बोरायाथ' जायो आं टेनसन गैया ना बाथोन दङ ना दैजों सोमनानैबाबो जागोन आरोना बे ना बाथोनजोंहाय जेसेबां टेनसन गैला आङोहाय सिखौ सुयैनो मोनागुलायबाय आरोना ओमफ्य थाथोंसै दै सरथोंसै लामनानै दोनथ'बाय आङो सिलायाव दा मोनाबा थिखोनोसै ओमफ्राय गाबोन मर्निंआव लामनानै गालांसै स्कुलाव थांसै आरोना होमबा सानसेयाव राननानै थासिगोन ना बेयो आं फैगौ मानि आरामसे सान्दुंआ जुदि गोसा दुङोना होमबा आरामसे राननानै थागोन आरोना लोगोफोर दायो ओंखाम जाननानै लानि आङो नानियाबो लेखा फरायगासिनो दङ आं दहायनो लाइट साइट होनानैहाय लेखा फरायनो होदों आरोना आं दुगैसान्दियावनो फरायखादो दा लाइनाबो गेरेन्टि गैयाना थांखांखाबाय लाइनाबो दासो खेनसे बारा गोबाव जायाखै 2 मिनिट सिगाङावहाय थांनानैहाय ओमफ्राय फैफिनलायबाय आरोना आरो दिनै सानदोंमोन एसे बायदिसिना खामानि मावनो गैया आरोना ओरैबायदि उन्दुदों आयु थैगोनसो सोरबाखि बिदि उन्दुयोलै मोनाफ्रावबो सिखाव फैबाबो फात्ताखौनो मोनखानाय नङा आं ओरैबायदि उन्दुगा दुदै जादों ना मा होनबावनो लोगोफोर खालि उन्दुनोल' ओंखारो आमायसो मोनखो ना माखोथाय लोगोफोर बुंनांला ओंखाम जाननानै लागोननि र' लोगोफोर मा जाखो गारि गाखोनो मोननाया गोबाव जाथारबायना जि गाबबायलै रेक्स'आ गारि गाखोनो मोननानै दासो सान्थि आंना मबाइला नायफैलाय माबायदि नुयो बे एकदम फ्रि सो नालाय मबाइलनि अबस्था होनोलै बिदिखौखि मोनायाव जेबो नुखायानो ओमफ्राय मबाइलानो फ्रि माबायदि नुयो रेक्सु अनु बोलो बो ओंखारला दायो लोगोफोर आङो भिडिअखौबो बांद्राय गोलाव खालामला बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना लोगोफोर